नोङो हिनजाव माहारि जानानै सासे जायगानि देखै फैजानानै मेलेम गैया नोङो सासे गथ'नि लाबाय नोंखौ जानो फुंबानो बाहाय जोङो मा नों साला हिनजावनि लाइफआव गिदिर गिदिरनो लांजाया नोङो हिनजाव माहारि नों सासे हाराव गिदिर जाग्रा नोङो मोदायबो जाखाङानो बेयावसो जाखांफैफ्रांदों नों बाजारि मोदाय गैया गारा मोदाय Bini perubahan aja kapan bukan? Barotre mabak dekhena bahar. Hai gobang serius ada yang mademan. Bitang mana hai obini eba mani zaiga ni eba ma janaman bung eferbaidi bung madang. Nungtang mana itu zerang explain kalam langkas ni. Nungtang mana hai video kolom mazang kena song nane la befer ni semande eba hinjau karena eba hawa ya hai belag hinjau la pina hinjau थासेयावबो एबा मा हौवा थासेयावबो हिनजावाहाय बेलेग हौवा लाफिननाय थिग एफोरो मा नोंजोंबो जानो हागौ बेफोर काहानिया नोंजोंबो जानो हागौ आं जा बुंदों एफोर खोथाखौहाय जुदि नोंथांमोनाहाय पालन खालामाबा आं बे खोथाखौहाय माबोरै पालन खालामनांगौ आं नोंथांमोननो आं दा भिडिअ ए टु जेड आं खिन्थालांगासिनो बिनिखायनो मा नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय फुरा फुल नायलांजोब फार्स्ट अफ अल आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय गोबां नायो खिन्थु मा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होआ आं नोंथांमोननि थाखायनोथ' आं बेफोरबायदिनो आङो मोजां भिडिअ एबा नोंथांमोननियाव जिउआवहाय थांना थासान्दियावहाय माबोरै खामानिखौ मावलांनांगौ माबोरै मोजां खामानि मावलांनांगौ माबोरै बेफोरबायदि एक्चुअली हिनजावखौहाय बोरै अननांगौ हौवाखौहाय बोरै अननांगौ माबोरै संसारखौहाय जालांनांगौ होननानै आं नोंथांमोननि गेजेराव आं मोजां भिडिअखौ लाबोबाय थायो एबा मा नोंथांमोन आङो बुजायनाय टाइप एबा मोटिवेट टाइपआव आं नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअखौहाय आं लाबोबाय थायो बिनिखायनो मा नोंथांमोनखौ आं गोसो गोथारै खावलायो जे नोंथांमोनाहाय अननानै प्लिज आंबो सासे नोंथांमोननिनो बर'निनो फिसा एबा बर'निनो मानसि एबा बर' मानसियानो एबा मा बर' लेंगुवेजावनो भिडिअ लाबोयो होननानै नोंथांमोनाहाय मा साबस्क्राइबखौ खालामनानै हो आं हायो बेलेग लेंगुवेजावबो भिडिअ लाबोनो थाखाय आं हिन्दीयावबो भिडिअ लाबोनो हायो हारसायावबो भिडिअ लाबोनो हायो इंलिसावबो भिडिअ लाबोनो हायो आङो खिन्थु मा आङो मा बेफोरबायदिखौ आं नायग्राखै आं नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै एक्चुअली आङो मा बर' लेंगुवेजावनो आं भिडिअखौहाय लाबोनाय जायो बिनिखायनो मा अननानै नोंथांमोनाहाय प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो मानोना साबस्क्राइब खालामनानै होबाथाय नोंथाङा जेब्लाबो आं गोदान भिडिअ होबाथाय नोंथाङा फार्स्ट नुनो हायो एबा मा नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै होबाथाय मा आंबो गोसोखौहाय मोजां मोनो एबा मा आंबो नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअफोरखौहाय लाबोबाय थानो मोजां मोननाय बायदिनो नोंथांमोनाहाय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो बुजिबायना मानोना आंबो गोसोआय एसे मोजां मोनगोन नालाय ओमफ्राय नोंथांमोनाबो मा आंनिफ्रायहाय गोबां खोथा सोलोंनो हागोन बिनिखायनो मा चेनेलखौहाय नोंथांमोनाहाय साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअखौहाय गोबां मानसिफ्रानो नायो थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय नोंथांमोना लाइक खालामगोन शेयार खालामगोन कमेन्ट खालामगोन ना खालामा आं बेफोरखौ आं बुंनो थाङाखै नोंथांमोननिनो गोसो खिन्थु आङो मा नोंथांमोनखौ आङो गोसो गोथारै खावलायो जे आं गोसो गोरबो सिंनिफ्राय खावलायो जे नोंथांमोनखौहाय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होथार प्लिज बयबो खालामनानै नोंथाङा नायबाय थादों भिडिअखौहाय खिन्थु नोंथाङा खालामनानै होयाखै जाय सेंग्रायानो जा सिख्लायानो जा आं नोंथांमोनखौ आं गोसो गोथारै खावलायो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो प्लिज नोंथाङाहाय दाबो खालामनानै होयाखै खिन्थु भिडिअखौ नायगासिनो खिन्थु नोंथाङाहाय खालामनानै होयाखै खालामनानै हो प्लिज खालामनानै हो साबस्क्राइब खालामनायाव नोंथाङा जेबो थाङा जानला मानला मानसिफोरखौसो नोंथांमोनाहाय साबस्क्राइब खालामलाबायो नैबे नोंसोर बायदि मोजां भिडिअ लाबोबाय थानाय एबा आलु भाइमोन बायदि मोजां भिडिअ लाबोबाय थानाय मानसिफोरखौसो साबस्क्राइब खालामनानै होनांगौ गुबुनखौहाय खालामो ना खालामा आं बेखौ आं बुंनो थाखाय खिन्थु नैबे आलुखौहाय खालामनानै होथार प्लिज खालामनानै होथार फार्स्ट अफ अल खोथाया जाहैबाय नैबे हिनजावाहाय जायबा हिनजावखौहाय बुबाय थानाय एबा मा बिखौहाय रायबाय थानाया नैबे हिनजावाहायनो जाहैबाय क'क्राझार टिपकाइनि दै ओमफ्राय बेनावहाय जायबा हिनजाव बेनाव मा सासे गथ'बो दंखायो ओमफ्राय बियो मा ढेकियाजुलियावहाय मोजां मोनलायनानै फनजों एबा अनलाइनजोंहाय मोजां मोनलायनानै ढेकियाजुलियावहाय खारबोयो बे हिनजावाहाय एक्चुअली नैबे सेंग्रायाबो लेंहरबाय जानांगौ बिनिखायनो मा बे हिनजावाहाय फैबाय ओमफ्राय मा
10ता जुलाइयावहाय फैदों दे बे हिनजावहाय बे हौवानि न'आवहाय ओमफ्राय जायबा बे हिनजावनि हौवायाहाय गावनि गथ'खौनो लानानै बेखौ मा लांनो फैफिनो एबा गावनि बिसिखौहाय लांनो फैफिनो बिथाङाहाय ओमफ्राय दा बे हौवानि बुंनाय बायदिबा जुदि थांफिना अब्ला बे हौवायाहाय थैगोन जाहैदों एबा मा गावखौहाय बुथारगोन जाहैदों माने आङो थांनानै थागोला जुदि नों आंजों थांफिनाबा होननानै मा बिथाङाहाय लांनो फैदों जायबा 10 जुलाइयावहाय स' खोथाया ओरैबायदि गोबां सिरियास आरो मादैमोन बेफोर खोथाया बयजोंबो जानो हागौ जों थांनानै थासान्दियावहाय जों बयखौबो जोङो बुंनो हाया जे नोंनि हिनजावाहाय एफोरबायदि नङा एबा नोंनि हौवायाहाय एफोरबायदि नङा एक्चुअलि मानसिनि गोसो सिङावहाय मा साननाय थायो बेखौ जोङो हमनो हाया नोंथांमोनाहाय दानो दङ माने दानो सानगोन जे आंनि हिनजावाहाय एफोरबायदि नङा आंनि हिनजावाथ' एकदम बेलेग खाथार एबा मा नोङो सानगोन दे आंनि हौवायाहाय एफोरबायदि नङा आंनि हौवायाहाय एकदम बेलेग खाथार माने बेफोरबायदि जेबो साननोनो हाया एफोरबायदि साननो हागौ किन्तु मानसिनि गोसोआहाय मा ओरैबायदि माने मा गलिनो हागौ मानसिनि गोसोआबो ओरैबायदि मा आलि केट्रा टाइपनि सावना होबानो गलिनो हागौ बियो मालाबाबो गलिनो हागौ बायसान्सआव बियो मालाबाबो गलिनो हागौ बिनिखायनो मा नोंथांमोनाहाय मोजां अनलायनानै एबा मोजां गोरोबलायनानै मोजां बुजिलायनानै थानांगौ अब्लासो मा न'खरा गोजान जायो ओमफ्राय जायबा बे हिनजावा जे खारबोदों ओमफ्राय बे हिनजावाबो ओरैबायदि माने आंखौ बुथारोबा बुथारथों अब्लाबो आं बे हिनजावजोंहाय थाङा बे हौवाजोंहाय थाङा माने आंखौ बुथारोबा बुथारथों नांगौबा आं थैगोन अब्लाबो आङो बे हौवाजोंहाय आं संसार जाफिननो हाया ओरैबायदि खोथा माने मा सोलिदों बिथांमोननि गेजेरावहाय ओमफ्राय जायबा बिनि गथ' एबा मा बिनि फिसाला बिथाङाबो बुंदों जे गावनि बिफानि सिगाङावहाय एबा मा रायजोफ्राहाय सोंनायाव बुरिफ्राहाय सोंनायाव बे गथ'आबो बुंदों जे बुरिफ्राहाय सोंदोंमोन माने नोंनो नोंसा आइखौहाय नांफिनगोन ना नांफिना होननायाव ओमफ्राय बे गथ'आबो बुंदों जे आंनो नांफिना होननानै अब्ला साननानै नाय बे बिमाया गावनि फिसालाखौ थिगसे बुयोमोन जाहैदों थिगसे बुयोमोन जाहैदों मा बिनिखायनो मा बुनायखायनो जायबा फिसाला बियो मा गावनि बिमाखौहाय नायनो हायै जाहैदों साननानै नाय एक्चुअलि आंनि साननायाव एबा आंनि साजेसावहाय आङो सानो दे बे हिनजावाहाय एक्चुअलि बे हौवाखौहाय एक्चुअलि मोजां मोनखायामोन मानोना जुदि बे हौवाखौहाय जुदि मोजां मोननायमोनबा बिदि गावनि फिसालाखौथ' एसेग्राब बुवामोन जे ओरैबायदिलाय माने गावनि बिमाखौनो गावनि फिसालायानो सैबावा बे फिसालायाबो एसेबां गिदिर नङा बिराद माबा 6-7 बोसोरसो जागोन उन्दैथार अब्ला साननानै नाय आरो मादैमोन एक्चुअलि प्लानिंआहाय बेलेग खामोन खोमादां खारनायनि प्लानिंमोन खोमादां ओमफ्राय आं बे सेंग्राखौबो बुङो नोङो सासे सेंग्रा जानानै नोङो सासे गोथार मानसि जानानै बेफोरबायदि मा सुवा सुथि एबा मा हाबा जाखानाय हिनजावफोरखौहाय नों माबोरै एक्सेप्ट खालामगोन आदै एबा नोङो फंबाय नों माबोरै एक्सेप्ट खालामगोन बेफोरबायदि हिनजावखौहाय साननानै नायलाय नोंथाङाबो खनसे नोङो बिराद मोजां हिनजाव मोनगोन नों जास्ट थाखा खामाय आजिखालि मा फैसाल'सो नांगौ हिनजावफ्रा एभेलेबल गोलैनानै थायो एक्चुअलि फैसाल'सो नांगौ जुदि नोङो येस आं मानियो जुदि नोंनावहाय फैसा गैया अब्ला नोंनावहाय हिनजावफ्रा गैया एबा नोंनावहाय मा हिनजाव गैया एक्चुअलि जोङो रिल्स एबा जों मटिभेट टाइप एबा जों इउटुब भिडिअफ्राव नुयो जे फैसा गैयाबाबो अनलायनानै थानांगौ एक्चुअलि बेफोर खोथाया जाहैबाय सायारियावसो खोनासंनो मोजां खिन्थु बेफोरो रियेल लाइफआवहाय जाया एबा मा रियेल लाइफआवहाय बेफोरो सलिया सायारिफ्रावसो बिराद मोजां जे थाखा फैसा गैयाबाबो जे बोथिसे ओंखाम जानानैबो जोङो गोजोननो हायो जुदि जोङो मा गोजोननाय एबा मा माने हिनजाव हौवा अनलायनाय थायोबा होननानै एक्चुअलि बियो नेभार बियो मालाबाबो जानोनो हाया रियेल लाइफआवहाय मालाबाबो जानोनो हाया बियो एक्चुअलि थांनानै थासान्दियावहाय मेनानो जाहैबाय मा राङानो मानसिखौहाय बरबाद खालामो राङानो मानसिखौहाय सनमान होयो राङानो मानसिखौहाय एबा मा रां थाबानो मानसिया रेसपेक्ट मोनो सनमान मोनो जुदि नोंनावहाय रां गैया नोंनाव मा रेसपेक्टबो गैया सनमानबो गैया जेबो गैया हिनजावबो गैया आल बाल नोंनाव आलासि दोमसि सोरबा सिनायनाय मानसिबो नोंनावहाय गैया बेयो रियेलिटि आरो बे खोथाखौहाय गोबां मानसिफ्रानो बुजिखायो जानांगौ एफोरसो बुंनाय सना दे जागोन दे नोङो आंनो जाहोनो हायाबाबो सानैजोंहाय हाजिरा खामला मावनानै जा बोथिसे मोनो जोङो बिखौहाय मा संनानै जागोन जों बेजोंनो गोजोन संसार एबा जों मा बेजोंनो गोजोनगोन नेभार सलिया बेफोर हाबा जानायनि उनाव सलिया
हाबा जायैनि उनावसो बेफोर खोथाफोराहाय सोलिगोन बुंनायावसो खुगाजोंसो बुंनो हायो खिन्थु रियेल लाइफआवहाय बिराद टान बेफोरबायदि खालामनो थाखाय रियेल लाइफआव जाखायानो आं मालाबाबो नुवाखै आं बेफोरबायदि न' नेभार मालाबाबो जाया जुदि नोङो हिनजावखौ जुदि नों हाबा जाखांनायनि उनाव बे जुदि बेफोरबायदि डायलग होनाय हिनजावानो जुदि नोङो जाहोनो हाया बे हिनजावानो नोंखौहाय उनाव गारनानै खारगोन 100% सियर बियो 100% राइटखा बियो नोंखौ बे हिनजावानो सानसे गारनानै खारगोन ओमफ्राय नोङो सानसे मा आला खला बे हिनजावनि थाखायनो नों गाबनांगोन बिनिखायनो मा बेफोर धान्दाखौहाय गारनानै नोंथांमोनाहाय थाखा खामाय फैसा खामाय स'आ नैबे दुनियाहाय बिराद गोलाव दिनै दं गाबोन गैया बेफोरबायदि नङा न' बे नैबे दुनियाहाय बिराद गोलाव थांनायनि थासान्दियावहाय बिराद गोलाव गोबां बायदिसिना नोङो सोलोंलांनो हागोन गोबां नोङो खस्थ' मोनलांगोन गोजोननायबो मोनगोन खस्थ'बो मोनगोन गोबां मा मालाबा गोलैगोन मालाबा गसंगोन बेफोरबायदि बे संसाराहाय ओरैनो एसे नर्माल नङा बे संसारखौहाय एसेबां हालखायावहाय मालाबाबो दाला आदै आरो मादैमोन स' खोथाया जाहैबाय आं नोंथांमोनखौ आङो बुङो जे नोंथांमोन माने आं सिख्लाफोरखौ बुङो जे आङो माने सासे आङो माने हिनजाव एबा मा आं सासे सिख्ला नागिरगासिनो मानोना नैबे आलुआहाय सिंगोल बिनिखायनो मा नैबे जुदि सोरबाफोर दंबा हाबा जानायबाबो एबा मा हौवा गैया सासे गथ' थानायबाबो हौवा गैया एबा नोंखौहाय जुदि नोंखौ जुदि हौवायाहाय मोजां मोना सामफ्रामबो एरा रायबाय थायो माने नोंखौहाय सैया खालामबाय थायो बेफोरबायदि हौवाखौ गार नैबे आलुआहाय नोंखौहाय एक्सेप्ट खालामगोन एबा मा आलुआहाय नोंखौ लागोन बे 100% सियर नोङो गोसोमानो जा मायानो जा खालि नोंनि आखलाहाय जासे एसे मोजां जानांगौ बास आंनो जेबो नाङा आं नोंखौ आं हाबा खालामगोन आरो सिख्ला दंबाबो सोरबाफोर जुदि एसे मा होनो माने हौवा गारनाय मा गारनाय जुदि नोंनि हौवायाहाय जुदि नोंखौ मोजां मोना बैफोरबायदिबाबो सोलिगोन जेबो खोथा गैया बास खालि हिनजावबानो जाबाय मिन्थिबाना खालि हिनजावानो जाबाय जुदि सोरबाफोर दंबा आंनो खिन्थाबानो जाबाय ओमफ्राय आं बे हिनजावखौ आं ओरैबायदि अनगोन जे आं गुबुनफोर बायदि नङा जे लोङै जायै फैनानै जे हिनजावखौहाय दुम दाखाल खालामफैनाय हिनजावखौहाय बुनाय मानाय न' बेफोरबायदि खालामा नोंथांमोना साननो हागोन जे बेफोरबायदिनो दासो बुंफ्लादों उनाव मोनबाथाय जे बेफोरबायदिनो खालामगोन नेभार गासिबो समान जाया एक्सुवेलि समान जायो 100आवहाय 99% एबा मा 80%आनो सेम जायो खिन्थु नैबे आलुआहाय 1%आ बेलेग नैबे आलुआहाय 1%आहाय बेलेग माने आङो ओरैबायदि खालामगोन आङो हिनजाव मोनबाथाय ओरैबायदि अनलायगोन ओरैबायदि मा खालामगोन माने आङो बेफोरबायदि आं मोजां कन्टेन्ट भिडिअ बानाय होलाबाय थागोन आरो जोंनाव मा आजिखालि इउटुबावहाय ओरैबायदि फैसा मोनो नोंथांमोनाहाय सानजनोबो हाया आरो इउटुबारजोंहाय सासे साख्रि मावग्रा मानसियाहाय मालाबाबो हाया बियो रियालिटिखा बिनिखायनो मा जायबा हिनजावखौ मोनो जोङो मा कन्टेन्ट बानायगोन फेसबुक इउटुब इन्स्टाग्राम गासैयावबो जों कन्टेन्ट बानायगोन मोजां कन्टेन्ट बानायगोन लाइक फलोवार्स खामायगोन साबस्क्राइबार खामायगोन फलोवार्स खामायगोन आरो जोङो मा फेमासबो जानो हागोन जोङो प्लास फैसाबो जों लाख एबा मा जोङो लाख थाखा जों फैसाबो खामायगोन मन्थलि मासावनो जोङो लाख थाखा जोङो फैसाबो खामायगोन आरो जोंखौहाय बयबो सिनायनाय जागोन बयबो मा जोंखौहाय माथो होनाय जागोन बयबो रेसपेक्ट होनाय जागोन मानोना जोङो मा फेमासबो जागोन आरो फैसाबो जागोन आरो जोंनावहाय मा लाइक फलोवार्स एबा साबस्क्राइबारबो थागोन बिनिखायनो आङो गोसो गोथारै सोरबाफोर जुदि सिख्लाफोर दंबा मोजां मोननाय गैयै एबा सोरबाफोर जुदि हाबा जानायफोरबो दंबा हासबेन्ड गैयै एबा हौवा गैयै जुदि हौवा दंबाबो जुदि नोंखौहाय रायबाय थायो अब्ला मा बेफोर हौवाखौहाय नोंथांमोना गारनो हागोन एबा जायबा मा सिंगोल दंबा आंनाय कन्टेक्ट खालामबानो जागोन जाला मालायानो जाथों सिख्लाया जास्ट एसेल' गियान जानांगौ एनि आं बिखौहाय आङो लानाय जागोन आरो आं भिडिअ बानायदों होननानै एक्सुवेलि आं बेखौ आं फाल्तु खालामाखै आं बे खोथाखौ आं सिरियासलि बुंदों बिनिखायनो मा नोंथांमोनाहाय जुदि अबावबा दंबा एबा मा दङबा नोंथांमोनाहाय आंनो कन्टेक्ट खालाम एबा मा कमेन्ट सेक्सनावहाय खिन्था आं नोंथांखौ आं निस्सय आं रिप्लाइ होगोन मा बिनिफ्राय मा आङो नोंथांखौ आं कन्टेक्ट खालामगोन बिनिफ्राय जों सानैजोंहाय जुलि जागोन आरो आं सेंग्राफोरखौबो आं बुङो जुदि सोरबाफोर दङबा नोंथांमोना सिनायनाय आंखौहाय हेल्प खालाम आं नोंथांखौबो आङो मा हाबायावहाय स्पेसियेल गेस्ट टाइपआव आं मा नोंथांखौ आं इनभाइट खालामगोन आरो नोंखौ मा स्पेसियेल गेस्ट आङो माने आलासि बानायगोन आरो आं नोंखौ आं जाहोगोन लोंहोगोन ओरैबायदि जाहोगोन लोंहोगोन मा नोंथाङाहाय साननोबो हानाय नङा माने ओरैबायदि आं जाहोगोन लोंहोगोन माने स्पेसियेल नोङो मा VIP सार्भिस खालामनाय जागोन आरो नोंखौहाय जुदि सोरबाफोर दंबा सेंग्राफोराबो खिन्थाबानो जाबाय ओमफ्राय जुदि
सिख्लाफ्राबो नुखादोंबा आंनि भिडिअखौहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय निसय आङो मा लागोन आं नोंथांनो आं कमेन्ट रिप्लाय होगोन ओमफ्राय सानैजोंहाय कन्टेक्ट खालामलायगोन लोगो हमलायगोन ओमफ्राय बिनिफ्राय मा सानैजोंहाय जोङो जुलि जागोन आरो स' नोंथांमोना आं नैबे भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ मोजां मोनबाबो मोनाखैबाबो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो प्लिज अनोबा नैबे चेनेल भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल अफ इउ आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट मोनसे भिडिअआव स' सोरबाफोर दंबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो बाय बाय